बावैसो सिगां जानानै थांनाय लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार 1 नं जनजाति समस्तिनिफ्राय बर' मानसि जे सायख'जाबाय दा बेखौ रायजो राजाफ्रा नुनो मोनबाय। एबार सासे बर' MP जों मोननो हाबाय। जों गोलाव सम 10 बोसोर बे क'क्राझार लकसभा जनजाति बियाबखौ नबसरनियानो हगारना होनाय जादोंमोन। नबसरनिया बे बियाबखौ जबरदस्ति बर' कसारि नङागारा गावखौ बर' कसारि होननानै थगायनानै ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै लोगोसे बर' मोनसे संगठन दानानै बर' बेरेखा बाथ्रा बुङै बुङै बियो बर'खौ थख' मोनसे आलदा माने नारखेनानै दोननानै बयजोंबो मुगैजानाय, बयजोंबो नेवसिजानाय, बयजोंबो माने जुगुम जानाय बेबायदि अबस्थायाव दोननानै बे अना बर' मोनसे सेन्टिमेन्टजों, बर' बिर'धि सेन्टिमेन्टजों बे लकसभा समस्तिखौ 10 बोसोर सेनानै लादों। दा बेखौ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ जुजियै जुजिनानै 10 बोसोरनि उनाव बिनि जायनाखि सार्टिफिकेट बर' कसारिनि लानाय सार्टिफिकेट बेखौ केन्सेल खालामनो हादों आरो बियो थांनाय माने बिसायख'थियाव बिजाथि जानो मोनाखै। बिनि नमिनेसन पेपारा केन्सेल जादों। दा बिनि थाखाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि साफ्रोमबो मावथिफ्रा माने बाख्नायजाथाव। जों बिथांमोनखौ बयखौबो साबायखर होयो। गोबां खस्थ' मोनदों आरो गोबां रायजो राजाफ्राबो जनजाति सुरक्षा मन्चआव खामानि मावनो थाखाय स्कप होदों। दा दिनै रायजो राजाफ्रा जे सासे 10 बोसोरनि उनाव बर' मानसि मोननो हाबाय। दा बर' रायजो राजाफ्रा दिनै मा सानदों, खुसि मोनदोंना मोनाखै बे बर'फोरनि बाथ्रा। दा जोङो नुयो दा बे 10 बोसोर नबसरनिया जे जोंनि बियाबखौ सेनानै लादोंमोन। दा बे जुजिनाय समाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ जेब्ला कर्टआव थाङो, हाइकर्ट इभेन सुप्रिम कर्टआवबो जों माने केस होनो गोनां जादों, जुजिनो गोनां जादों। बेबायदि खामानि मावनाय समाव दिनै जोंखौ नानान धरननि खोथा जोंखौ बुंदोंमोन। जनजाति सुरक्षा मन्चआ फैसा खांना जादों। जनजाति सुरक्षा मन्चआ बर'नि गेजेराव मोनसे डिफारेन्स लाबोनो माने खामानि मावदों। बर'फोरनि सेन्टिमेन्टखौ माने बर' बेरेखा खालामना होसिननाय जादों बिदि बाथ्रा बुंनानै जोंखौ गोबां बदनाम खालामनाय जादोंमोन। दा दिनै बे जिनिसा जोबस्रांनानै दिनै बर' अना-बर'नि राजनितियाबो दिनै जोब्बाय, नबसरनायाबो जोब्बाय। दिनै सासे बर' जोङो जे 10 बोसोरनि उनाव मोननो हाबाय, बे जोंनि थाखाय मोजां बाथ्रा। दा बेखौ जों बुंनो हायोमोन जे नबसरनाया आरो दारायबावोमोनब्ला, नबसरनायनि बिजाथिखौ जों होबथानो हायामोनब्ला, बे जुदि दारायबावोमोनब्ला, केन्डिडेट जाबावोमोनब्ला निस्सय बेनो देरहागौमोन, जों बेखौ बुंनो हायो। दा दिनै बेनि गैयैयाव जों देरहाबाय। आं सोंनो लुबैयो जोंनि जाय देरहानाय बिजाथि जयन्त बसुमतारी, बिथांनाव सोंनो लुबैयो जे बिथाङा दिनै देरहानानै माबायदि मोनदों? बिथाङा रंजानाय मोनदोंना मोनाखै? खुसि जानाय मोनदोंना मोनाखै? मानोना बिथांमोनानो बै समाव एबसुआव थाब्ला प्रमद बर', दिपेन बर', जयन्त बसुमतारी बिथांमोनानो बै समाव जोंनि बेरेखा बुंबाय थादों। बिथांमोनानो बुंबाय थादोंमोन जे सरनायाफोरनो माने ट्राइबेल सार्टिफिकेटखौ होनांगौ आरो जोङो जोंनि जनजातिनि जायनाखि नाम्बार संख्या बेखौ जों बारायनानै लानांगौ आरो जोंनि जनसंख्यानि माबाया खम जायोब्ला, जनजातिफोरनि जनसंख्या खम जायोब्ला जोङो ट्राइबेल रिजार्भ माने खथानिफ्राय जों दानजासिगोन। बेनिखायनो जोङो ट्राइबेल रिजार्भ खथाखौ जों लाखिनांगौब्ला दिनै ट्राइबेलनि नाम्बारा बारायनांगोन। बे खारनाव जोङो सरनायाफोरखौ ट्राइबेल सार्टिफिकेट होदों। बे बाथ्राखौ प्रमद बर', दिपेन बर'मोन, जयन्त बसुमतारीया बुंबोदों आरो बेनि थाखायनो बिथांमोनहा नबसरनियाखौ जे होखारनांगौ, नबसरनियानि सार्टिफिकेट जे होनाय जाबाय बर' कसारिनि नामाव, बे जे इलिगेल जाबाय, बे बाथ्राखौ बुंबायाखै बिथांमोना। आरो जों जे जुजिबाय थादों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ, बे जुजिनायखौ बिथाङा जोंखौ माने बेरेखा खालामबाय थादों, जोंनि बेरेखा बाथ्रा बुंबाय थादों। दा दिनै बेखायनो जों सोंनो लुबैयो दिनै बिथांमोना दिनै रंजानाय मोनना मोनाखै, खुसि मोनना मोनाखै? दा बेखौ जों सोंनो लुबैयो आरो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायो। रायजोफ्रा जोङो दिनै जानाखि सासे MP मोननो हाबाय 10 बोसोरनि उनाव, बेयाव जोंनि रायजो राजाफ्राबो जथेस्थ' गोजोनगोन आं बेखौ माने
सानो। ओमफ्राय लोगोसे आं दिनै मोनसे मिथिनो लुबैबावदों जे नबसरनियाखौ जों होखारनो हाबाय होननानै जों जे माने जोबोद रंजानांगौ, जों जे जोबोद खुसि, बे बाथ्राखौ जों दिनै साननो हायाखै। मानोना थांनाय जायनाखि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव नबसरनिया दानजादोंब्लाबो नबसरनि बादैबो गोबां माने अना ट्राइबेलफोर जायफ्रा एसटि नङा, बे एसटि नङै मानसिफ्रा एसटि सार्टिफिकेट लानानै इलेक्सन गेलेदों। दा बेखौ जोङो थांनाय जायनाखि नैबे 1 नं क'क्राझार लकसभा बिएफनि बिसायख'थि, बेयाव जों नुनो मोन्दों। दा जोङो बिसायख'थि जानायनि सिगां जों रिटार्निं अफिसारनो जोंनि जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय जों कमप्लेन होदोंमोन। खिन्थु रिटार्निं अफिसारा बिथांमोननि जायनाखि माने बिजाथिनि जायनाखि नमिनेसन पेपार, बेखौ केन्सेल खालामना होयैयाव गासिबो नमिनेसन पेपारा एक्सेप्ट जानानै जेसेबां दं बिजाथिफोर, बिसोर बिसायख'थियाव बाहागो लानो मोन्दों। दा बे हिसाबै बिसोर जे दिनै बिजाथि जानो मोनबाय, बेबो जोंनि थाखाय बिपद मुक्त नङा, जोंनि थाखाय बेबो बिपद। बिसोरबो जोंखौ सानसे समाव बिपद खालामगोन। दा दिनै बिसोरो लकसभायाव देरहायाखै जानो हागौ, बिसोर बेयाव देरहायाखैब्लाबो सानसे बिसोरो जोंखौ आरो नबसरनाय बायदि खैफोदाव गोग्लैबावगोन। दा जोंहा इलेक्सना नैबे एमपि इलेक्सना जोब्बाय होननानै बेनो जोबनानै थाङाखै, आरो फैगौ बिसायख'थि जाबावगोन। दिनै बिटिसि इलेक्सन दङ आरो एसेमब्लि इलेक्सन दङ। दा बे बिटिसि इलेक्सन आरो एसेमब्लि इलेक्सनावबो बे जायनाखि सार्टिफिकेट लानाय ट्राइबेल बिजाथिफोर, दा बिसोरो जे जोंखौ डिस्टार्ब खालामनाय नङा, जों बेखौ खुनु साननाय नङा, बिसोर जोंखौ डिस्टार्ब खालामगोन। बेखायनो बिसोरनि थाखाय जोंनि दिनै ट्राइबेलफोरनि खैफोदा जोबाखै होनना जों सानो। बेखायनो जोङो जोंनि खैफोदखौ जों मुक्त खालामनांगौब्ला, जों जुदि खैफोद गैयै जानांगौब्ला, जोङो बिसोरखौ बिसोरनि केन्डिडेटखौ बिसोरनि बिजाथिनि जाहाथे जानो हाया, बिनि थाखाय बिसोरनि सार्टिफिकेटखौ जों दाननांगोन। आरो जनजाति सुरक्षा मन्चआ बे लकसभा बिसायख'थि जानायनि सिगांनो जों रिटार्निं अफिसारनोबो कमप्लेन खालामनाय जादोंमोनबाबो रिटार्निं अफिसारा बिसोरनि माने केन्डिडेटखौ माने केन्सेल खालामना होनाय जायाखै। दा जोंनि मेइन मावनांगौआ जाबाय बे केन्डिडेटफोरनि जायनाखि सार्टिफिकेट, ट्राइबेल सार्टिफिकेट, बेखौ दानना होनांगौ। दा नैबे जायनाखि बिसायख'थि जालांबाय, बे केन्डिडेटखौ लानानै जाय अबैध केन्डिडेट, जायफ्रा इलिगेल, जायफ्रा बर' कसारि नङा, जायफ्रा ट्राइबेल नङा, बे ट्राइबेल नङै मानसिफ्रा बिसायख'थि गेलेनानै बे बिसायख'थिखौ खेलिमेलि खालामना होदों, जथेस्थ' आउल लागायना होदों। हयथ' बेयाव जोङो जोंनि गोसोबादि, जोङो लुबैनाय बादि जों बिसायख'थिखौ मोननो हायाखै। बेखायनो बे बिसायख'थिया जे माने माबा नङा, फेयार जायाखै, बे जे इलिगेल बिसायख'थि जादों, जों बेखौ बुंनो हायो। मानोना इलिगेल मानसिफ्रा दिनै बे बिसायख'थियाव बाहागो लादों, इलिगेल ट्राइबेल नङै मानसियानो बे बिसायख'थियाव बाहागो लादों। बेखायनो बे बिसायख'थिया इलिगेल, बे बिसायख'थिया माने बैध नङा, अबैध बिसायख'थि होननानै जों बे बाथ्राखौ बुंदों। आरो जों इतिमध्य जोङो पेपारावबो बे स्टेटमेन्टखौ होनाय जाबाय। आरो लोगोसे जोङो बे जे अबैध माने बिजाथिफ्रा जे बिसायख'थि गेलेदों, आरो बिसायख'थि गेलेग्राफोरनि आखायाव जे दासिमबो माने ट्राइबेल सार्टिफिकेट दं, बे ट्राइबेल सार्टिफिकेटखौ दानो थाखाय जों अलरेडि जोङो कमप्लेनबो होनाय जाबाय। जों बुंनो हायो थांनाय जायनाखि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव बिनिता देखा, बे जिएसपिनिफ्राय गेलेदों। बिनिता देखाया 94,000 बे भट मोन्दों। ओमफ्राय पृथ्वीराज नारायण देव, बे 33,000 भट मोन्दों। बेनिफ्राय गौरी शंकर सरनिया, बे 22,000 भट मोन्दों। ओमफ्राय ज्योतिष कुमार दास, बे 6,000 भट मोन्दों। दा बे हिसाबै जों नुदों बिसोर माने बेबायदि एफा बुरजा माने भट बोनायनि उनाव बे इलेक्सना जे माने अबैध, जों बे बाथ्राखौ जों बुंनो हायो। दा जोङो बिसोरनि जायनाखि सार्टिफिकेट, दा जों बेखौ केन्सेल खालामथारनांगोन जेरैखिया। आरो बेखौ केन्सेल खालामा माने हायाब्ला फैगौ माने समफोरनि बिसायख'थिफ्राव बिसोर जोंखौ जोबोरैनो डिस्टार्ब होगोन, जों बेखौ सानो। दा जोङो इतिमध्य कमप्लेनबो होनाय जाबाय। नैबे बिनिता देखा, बे जे ट्राइबेल नङा, बिनि सार्टिफिकेट बर' कसारि नाम लानानै बे इलेक्सन गेलेदों। दा बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ होननानै जों अलरेडि जोङो माने लिरनाय जाबाय, कमप्लेन हरनाय जाबाय। आरो बिनि बादै पृथ्वीराज नारायण देव, पृथ्वीराज नारायण देवआबो बर' कसारि नङा, बियो गावखौ माने मेस टाइटेल लानानै बर' होननानै बुंना लादों, खिन्थु बिनि टाइटेला मेस नङा। आरो बेहा बर'जों खुनु रेकर्ड माने गैया, सोमोन्दो थानाय। दा गथिखे बियो मेस नङा। दा बिनि हानि रेकर्डआवबो बेहा मेस गैया। बिफानि जायनाखि सार्भिस रेकर्ड,
बेयाव मेस नङा राजबंसि होननासो लिरनाय दं। दा गथिखे बे राजबंसि मानसिया दिनै गावखौ मेस होननानै टाइटेल लानानै दिनै सार्टिफिकेट लानानै बे इलेक्सन गेलेदों। दा बे सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ होननानै जोङो चिरां डिसिखौबो लिरनाय जादोंमोन। मानोना बिनि सार्टिफिकेटखौ चिरां डिसिया इसु खालामदों। दा चिरां डिसिनिफ्रायबो अलरेडि लिरना होनाय जाबाय। बे चिरां डिसि डिस्ट्रिक्ट बे माने लिरदों दा कमिशनार एन्ड सेक्रेटारि टु दा गभर्नमेन्ट अफ आसाम ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्ट दिसपुर। दा बेयाव इतिमध्य लिरना होनाय जाबाय चिरां डिसियाबो बिनि सार्टिफिकेटआ जे इलिगेल केन्सेल ट्राइबेल नङा। दा गथिखे बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ बे बाथ्राखौ जों लिरनायनि उनाव चिरां डिसिया बेखौ लिरना हरनाय बे स्ट्रिक बियो। दा गथिखे बेयो थाबनो दानजागोन जोंहा बेखौ बिसास दं। आरो लोगोसे प्रिथिराज नारायणनि जायनाखि कमप्लेन बेखौ ट्राइबेल संघआबो आगोलाव होनानै दोनदों। दा गथिखे बे ट्राइबेल संघनि कमप्लेन होनायनि उनाव दा नैबेयाव लिरदों दा बिनि इनकुवेरिया जागासिनो दङ। दा बेयाव लिरदों दा केस रिलेटिं टु दा कास्ट सार्टिफिकेट of Sri Prithviraj Narayan Dev Mess shall be inquired into by Sri Rajiv Borua, Inspector CID Assam and Member Vigilance Cell of this Directorate। बेखौ होनदों आरोखि बेखौ राजिब बराया तदन्त खालामगासिनो दं CID डिपार्टमेन्टनि। दा गथिखे बियो दानजागोन आरो जों बेखौ दानहोनांगोन। आरो जों बेल' नङा नैबे जायनाखि माबा गौरीशंकर सरनिया जतिश कुमार दास बिसोरनि सार्टिफिकेटखौबो जोङो दानहोगोन। जिथु जों दा बिसोरनाव सार्टिफिकेट दं ट्राइबेल सार्टिफिकेट दं बेखौ जों मिथिबाय जेब्ला दानहोगोन जों बेखौ रायजोफोरनि सिगाङाव गोरा बुंनाय जायो। आरो जों जेसेबां दिन थागोन खमसे खम जों थानाय समाव बे ट्राइबेलफोरखौ जे नाख्रेबनो ओंखारबोनाय ट्राइबेलनि मुं लाफ्लानानै ट्राइबेलनि मुखा गाननानै ट्राइबेलफोरखौ नाख्रेबनो फैनाय जों बेखौ खुनुदिन सैज्य खालामा। आरो जों बेखौ जुजिलांगोन जों माने बिसोरनि बेरेखायै जों गसंथागोन आरो ट्राइबेलखौ नाख्रेब नागिरनायखौ जों खुनुदिन सैज्य खालामनाय नङा। जों थाखाय जुजिलांगोन। दा जोङो लुबैयो दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिफेन बर'मोनहाबो ट्राइबेलनि सेन्टिमेन्ट दंब्ला बिथांमोना सिरि थायाब्लानो बे इस्युआव नांनांगौ। बिथांमोना मानो सिरि थादों बिथांमोना बुंनांगौ। मानो बुंनो हाया? दिनै नब सरनिया 10 बोसोर जोंखौ माने सोबख'बाय जोंखौ थगायबाय जोंनि माने राजनितिक अधिकार बेखौ सेनानै लाबाय। दा बे खेत्रआव बिथांमोना सिरि। आरो नैबे माखासे जायनाखि दा ट्राइबेल नङि मानसिफ्रा सार्टिफिकेट लानानै दं बे ट्राइबेल नङि मानसिफ्रा सार्टिफिकेट लादों बेसोरखौ जे केन्सेल खालामनांगौ। आरो बिसोरनि सार्टिफिकेट केन्सेल खालामहोआबा जे जोंहा भबिष्यतआव माने खैफोद दङ बे जिनिसखौ माने जोंनि एबसुनि नेताफ्रा दिफेन बर'मोनहा साननो हाबनो हायाखै। आरो साननो हादोंब्ला मानो सिरि मानो आवाज दिखाङा? जों लुबैदों जों जेरै गोख्रों जों जेरै गोरा जों जेरै जाथिनि थाखाय थै-थां जुजियो दा बिथांमोनाबो जुजिनो आवगायबो जों बेखौ लुबैदों। आरो नङाब्ला बर' जाथिया खुनु निरापत्ता गैया जों बेखौ दिनै बुंनो हायो। दा जिखि दाजाथों जोङो थांनाय बाराव जायनाखि सासे MP बर'आ मोनबाय बे बर' MP मोननायनि थाखाय जोङो गोसोआव गोजोननाय मोनदों। आरो लोगोसे रायजो राजाफ्रा निस्सय खुसि जादों। जोङो बेबादिनो जोंनि खैफोद समाव जोङो जोंनि अधिकारखौ जोङो मोननो थाखाय जों अरायबो जुजिनांगोन। जों जुजिलांगोन बे बाथ्राखौ जों रायजो राजानि सिगाङाव जों बुंफोरना होनाय जायो।